हेलो लोगोफोर आरोबाव खेबसेबाव नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों आङो दायो दंफैयो सनितपुर डिस्ट्रिक्टनि गहपुर जायखौ जोङो बुङो गहपुर आङो राजगड़ होननाय जायगा दंफैयो आरो स्पेशली बे आं जि फिल्डआव दङ बियो जाहैबाय लांदांफारा डिस्ट्रिक्ट कम्पाउन्ड आरो बेवहाय जानो थांगासिनो दङ मोनसे गोल्डेन जुबिली 50 years नि बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्च नि गेजेरावहाय 50 years जानुवारि 13, 14, 15, 16 नैबे 4 दिन सानब्रै बे सानब्रैया नैबे फिल्डआवहाय जागोन दा दिनै माखासे खामानिफोरखौ प्रसेस खालामबाय आरो खालामगासिनो दङ आरो गोबां लिडार्सफ्राबो दंफैयो दा अन्नानै नोंथांमोना नायलांबाय था माखासे खामानिफोरखौ निस्सय नुलांगोन आजों दङ दायो बिरसन ब्रादारा दंफैयो आरो दिनै लोगो मोनफैबाय गहपुराव फैनायनि मेन जाहोनानो जाहैबाय जोङो माखासे फिल्ड भिजिट खालामदों फाइनालि ओमफ्राय दा आङो फिल्डआवनो दङ नैबेयावनो गोल्डेन जुबिली जानो थांगासिनो ब्रादार बिरसन फंनैसो नोंसोर गामियाव फैनानै गोजोननाय मोनफैदों आरो फंनैसो गोल्डेननि सोमोन्दै बे गामिया जाहैबाय लांदांफारा पोस्ट अफिस सनापुर पिएस गहपुर ओमफ्राय डिस्ट्रिक्ट बिसनाथआव गोग्लैबाय ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना फैनोब्ला गहपुरनि एकदम सानजा नङा सरि साहा फैनांगोन अरुणाचलजों फैग्रा लामाजों ओमफ्राय ओरैजाय डाइरेक्ट फैयोब्ला अरुणाचल आसाम बर्डार राजगड़ मोनफैगोन बिनि डाइरेक्ट ओरैजाय राइट साइडजोंहाय सिद्दा बर्डार बेजों फैनांगोन आरो अब्लानो फैबानो माने हलंगि दै मोनैनि सिगां मोनसे गामि दं लांदांफारा बिनि एकदम खोलाहा हाबबोबानो बेखौहाय डाइरेक्ट मोनफैगोन आरो माब्ला जागोन प्रग्रामा बेखौथ' माने जानुवारिनि 13 निफ्राय बियो एकदम जागोन आरो गाजा गोमजायै प्रग्राम जागोन ना बिराद गिदिर जागोन बियो गिदिर जागोन बेयावहाय गोबां गुबुन जायगानिफ्राय फैगोन ओरैजाय बेंगलनिफ्राय लानानै एकदम धेमाजि जेसेबांनाखि मानसिफोर दं बिसोर फैगोन आरो दा नोंथांमोना निस्सय मिथिबाय बिरसन ब्रादारनिफ्राय निस्सय बे जायगायावनो आंबो दंफैयो गोल्डेन जानो थांगासिनो दं जानुवारि 13 निफ्राय लानानै स्टार्ट 13, 14, 15, 16 फाइनालि प्रग्राम जोबनायनि उनाव जादों जादों मोनदोंसो आखाइजों उसुबिदा मोननायखाय सामसजों जाबाय आङो बेदर मोनाखै दै आदिना बा जादोंसो कालां जादोंबो हटेलाव जाना थांगोन गोल्डेननि आलासिफोर